सिजौगुरि गामिनि एकदम अफ्रिल' बेबो आइथियाबो गारदों गोगोमनो बे गवालपारा डिस्ट्रिक्टनिमोन गारबाय जुमाया गारबाय माबा दाख्लै आथिमंगल सिफायनायनि ना बैराथ सिफायनायनि माबा बुजायनाय ओइ नोंथ' बियायानो बियायनो नैबे बैनि बियाय नै हौवा गोदान हिनजाव गोदानबो खेबनिब्रा एसे ओरैजा खुलुमगोन ना दा सिजौगुरि गामिनि अफ्रिल' माबा होनदोंलै आठ माइल धरना दं नै बोरैलै हायथाखौ खेबनानै बुरो डाइरेक्ट आरो दोङो नायनो इखो होगोन ना थांदों लामा मोनाब्ला माबा जोंसा जागोनलै जाजोबगोन बैसागु दाब्लालाय ओरै फैबा दाब्लानि नङाना जों मालानिफ्राय नंगौ फैबा दाब्लानि आजावखा लाबोखादों ओइ बाजै दाब्ला फै बाजै दाब्ले बासिगा लाबो जाखादों ओइ गारि पुरे सा एने दुर्बल गारि